गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। आं दिनैहाय आंनो इउटिअनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा दिनैहाय मोनसे भिडिअ हरदों। बेखौ नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै खोनासंलाङोब्ला मोजां जागोन होननानै सानदों। आं दिनैहाय आंबो गुबुन मोनसे खामानिसो मावदों, आंनि न'खरनिनो मोनसे दिनै सानदे एक्चुअलि दिनै खामानि मावनो गोसो गैयामोन, थेवबो लोगोनि खाथिराव बा आं मोनसे आबावहाय दिनैहाय बिथांनावहाय फैनानै खामानि मावफैदों इमारजेन्सिनि थाखाय। थेवबो बिथांनि भिडिअखौ आङो मोजां खोनासंजोबाखै। नोंथांमोना अननानै बिथांनि जाखिनि इउटिअनि आफादगिरि बिथां मार्कुस बसुमतारी बिथाङा मा बुंलांदों बेखौ दान्दिसेब्लाबो खोनासंगोन होननानै बा नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय आरो मिजिं थिहरनाय थाबाय। लोगोफोर, बिदिब्ला जों दान्दिसे खोनासंलांनि बिथांनि मार्कुस बसुमतारी इउटिअनि आफादगिरि बिथाङा मा होनलांखो। खुलुमबाय। आं गिबियाव इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो। दिनै आं बे सुंद' प्रेस मिटखौ खालामनायनि जाहोनानो जाहैबाय, गुवाहाटी हाइकर्टआवहाय 2012 सननिफ्राय जोङो प्रदीप कुमार बरा होननायजों लिगेल इनक्रचारफोरखौहाय इभिक्सन खालामनांगौ होननानैहाय जोङो केस फाइल खालामनानै केस गेलेदोंमोन। आरो बे केसखौहाय जोङो 2019 सननि 9 डिसेम्बराव मोनसे इन्ट्रिम अर्डारखौबो मोननो हादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा, नुर महम्मद आरो बेजों लोगोसे 14 जन मुस्लिम मानसिफ्रा जायफ्रानाखि इलिगेल इनक्रचार, बिसोरो मोनसे केस होथेनानै दोनदों। बेखौ जाहैबाय बिसोरो जानुवारि 22 तारिख जानुवारि 2020 सहाय बिसोरो बे मोनसे केस होथेनानै दोनदों। बिथाङा जाहैबाय मरिगाव डिस्ट्रिक्टनि। दा बिसोरनि थाखायनो जोंनि बे खामानिया थाथ'नानै दं। दिनै जोंनि थाखाय मोजां बाथ्रा बेनो जे जोंनि जातीय संघ आबसु आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल संघ बिथांमोनाबो जेरैबायदि आवाज होबाय, जों सानो बियो बावैसोनो बे खामानिया जाथारनांगौ आरो जागोन होननानै। दा जोङो प्रदीप कुमार बराखौल' सम सम खोनायो बिनि नाम लानाय, खिन्थु प्रदीप कुमार बराया दिनैहाय जुदि एक्टिभ मोनब्ला बियो बे नुर महम्मदनि केसखौहाय गाबोननो माने बेखौ दानगारनानैहाय बे प्रदीप कुमार बराया देरहाहोनो हायो। बे खोथाखौ बुंनायनि खारनानो जाहैबाय, बे प्रदीप कुमार बिथाङा जेलानाखि 2012 सनावहाय PIL खौहाय होजेनदोंमोन, बे समाव बिथाङा बे जोंनि बर'लेण्ड बे समाव 4 डिस्ट्रिक्टमोन, बेखौ बियो नागारनानै खालि 6टा डिस्ट्रिक्टखौल' केस होदोंमोन। दा बावनो जोङो सिन्था खालामनांगौआ, दा बियो बे बर'फोरनि बर'लेण्ड बहायनाखि 18टा बेलट ब्लक दङ, जेरावनाखि अल आसामाव 47टा बेलट ब्लक दङ, बहाय 18टायानो जे बर'लेण्डआव, बिखौ नागारनानैहाय बिथाङा बे केसखौ होदोंमोन। दिनैहाय जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा 2014 सनाव इन्टारलकेटरि केसनि दारै हाबफायामोनब्ला जोंनि नैबे 18टा बेलट ब्लक जायनाखि बर'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बा BTR बिनि आन्दाराव गोलैयो, बे थालांबायमोन। दा दिनैहाय जोङो खावलायो, जोङो ज' जानानै बे बेलट ब्लकनि थाखाय जोङो जोबोद नांनांगौ। आरो जिनाखि जोङो केस गेलेबाय, केस गेलेनायाव दिनैसिम जोङो सानैसो जोंखौ मदद होदों। आरो दिनैहाय जोङो आसा खालामो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन। जोङो बाध्य जाबाय, दा उफाय गैया, जोङो दा बेखौहाय सुप्रिम कर्टआव थांनांगोन। बेनिखायनो आंनि गुरै खावलायनाय, अननानै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामखौहाय एसे मददखौ होदो, जाहाथे नोंथांमोननि हेल्पजों, नोंथांमोननि सहायजों, नोंथांमोननि बोरजों बे
47 बेल एन्ड ब्लकखौहाय जोङो क्लियार खालामनो हायो। जोंनि बुंनांगौआ बे दिनैनि प्रेस मिटनि बुंनांगौआ बिसोरनोसै। जोबनायाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आरो खनसेबाव जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरनानैहाय जोङो बन दोनथ'बाय। गोजोन्थों। बर' रायजो राजाफ्रा खोनाबाय जानांगौ दिनैहाय बिथांनि इउटिउबनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा दिनैहाय जिहेतु जोंनि ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लक हायावहाय जेसेबां थानायफोर बिथांमोनखौ बिथांमोननि आफादा बा इउटिउबनि आफादगिरि बिथाङा जेरैबायदि खोथा बुंदों बिथांमोना केस होदों होनना बुंदोंमोन। थारैनो बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। थ' लोगोफोर आं भिडिअखौ दिनैहाय गोबां खोथा बा गोबां गोलावबो खालामनो सानाखै। बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।